खुलुमबाय नार्जारी चेनेलनिफ्राय गासैखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लाबोबावनाय जाबाय। अन्नानै जोंनो भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौरांफ्राव। बारग' एनडिएफबि एबा इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि कमल नार्जारीखौ मैयानि समाव बिपिएफ दोलोआव जगदान एबा जइनिं जानायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। कमल नार्जारीया दुखु खालामनायखौ मोनथिनाय जादों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सक्ति जानायनि सायाव गोबां सिन्था खालामनानै बुङोदि आसलथे बे सक्तिया थारैनो प्रमद बर'नि सक्ति ना एनडिएफबिनि सक्तिमान होनना बुंथियो। बिथांनि बादिब्ला बै सक्तिया एनडिएफबिनि नङा। एनडिएफबिनि मोनब्ला एनडिएफबिनि लिडार-किडारा मानो दिनैसिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै? मानो दिनैसिमबो जेलावनो दं आरो एनडिएफबिनि केसफ्रा हाइनान्स नन हाइनान्स गासिबो सल्भ जानांसिगौमोन जुदि एनडिएफबिनि सक्तिमोनब्ला। बेनिखायनो कमल नार्जारीया दान्दिसे सम इउपिपिएलआव खामानि मावदोंब्लाबो गोजोननाय मोनैनि थाखाय मैयानिफ्रायनो बिथाङा बिपिएफ हानजायाव मैखोमै खामानि मावगोन होनना बुंथिनायजों लोगोसे गावजों लोगोसे गोबां गावनि लोगोफोरबो दंबावो होनना बुंथियो। बिथाङा फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया जायखौखिया बिजाथि होआ मानो 5 नं क'क्राझार बियाबाव देरहागोनना रोखा होनना बुंथिनायजों लोगोसे फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावबो फारियै 14 नं समस्ति, 13 नं समस्ति आरो 15 नं समस्तिफ्रा इउपिपिएल हानजानि थाखाय लाथिख' जानोबो हागौ होनना बुंथियो बारग' एनडिएफबि कमल नार्जारीया। थांनाय 15 अक्ट'खालि नगाव मणिखलं पुलिस थानानि एसआइ जन्मनि राभाया मोनसे सोमोनांथावै लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय जादोंमोन। बे जाथायनि सायाव गिबियाव सिआइडिनो नायबिजिरनो बिथोन होदोंमोन। नाथाय नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि दाबिनायजों आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया सिबिआइनो होगोन होनना बुंथिदोंमोन। बेबायदियैनो डिजिपि जिपि सिंहआ सिबिआइनो होदोंमोन। रायजो नाङैनो सोमावग्लुंनाय एसआइ जन्मनि राभानि सिबिआइ नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना मिथिनो मोन्दों। नायबिजिरनाया जोबथा खोलोबआव सौहैबाय होनना मिथिनाय जादों। बेबायदियैनो मैया बुधबारखालि एसआइ जन्मनि राभाया जाथाय जानाय थावनियाव फिन नायबिजिरहैदोंमोन, जेराव जाथाय जानाय 5 दाननि उनाव एसआइ जन्मनि राभा जाथाय जानाय गारिनिफ्राय 5 दाननि उनाव गंसे मबाइल फन मोननो हादों। बेनि सिगां सिबिआइआ लखिमपुरनि आगुनि एसपि बेदान्त मन्दप राजख'वाखौ जेरा खालामनायखौबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि 5 दाननि उनावसो एसआइ जन्मनि राभा जाब्रबथाय जानाय गारिनिफ्राय गंसे मबाइल फन मोननाया बांसिन सानहाब होदोंमोन होनना खौराङाव मिथिनाय जादों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार बियाबाव जायखिजाया बिजाथिखौ होआ मानो मित्रजोट दोलोआ 2 लाख निबो बारा भट मोनना देरहासार जागोन
बुंदों मित्रजोट दोलोनि अशोक सिंघाल बिथाङा। दानिया सिन्था खालामना लाब गैयैखौ जों बयबो एसे बुजिनो हायो जे फैबाय थानाय लक सभा बिसायख'थिनि भटनि रिजाल्टआसो फोरमान होगोन जे बबे पार्टिखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनो बा हामजायो आरो बबे राजखान्थि हान्जाया रायजोनि थाखाय मोजां खामानि मावदों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअ'खौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।